नंखाय मदद लानानै जेबो हारि दानो आरो जौगाहोनो हाया। नंगौ, दिनै बेबादि बाथ्राजों हाग्रामा महिलारिखौ गोख्रों फिनजाथाय होफिनदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। बिथां प्रमद बर'आ बुंदों, हाग्रामा महिलारिया खुंथायाव थानानै सरकारनि रांखौ जेरै मेरै बाहायदों। बिथां प्रमद बर'नि सोंथि, हाग्रामा महिलारिया गोलाव सम खुंथायाव थानानै मानो कौटि कौटि रांनि दाहार खालामखो? बिथांनि बेले-बेजे रां बाहायनायनि सायाव फिजिकेल भेरिफिकेशन खालामनायनि गेजेरजों आरोबाव 400-500 कौटि रां मोनबावगोन। बिथां प्रमद बर'नि आरोबाव गोख्रों अजद, हाग्रामा महिलारिनि खुंथाय समाव गोबां नंखाय बिल दं। बबेखानि बिटिआर सरकारनि सायाव उल्थायै हाग्रामा महिलारिया खालामनाय अजदफ्रा थारैनो नंखाय होननानै फिनजाथाय खालामो। बे अडिटखौ बिथांमोना जि एसेम्ब्लिनि खोथा बुंदों, बे अडिटनि सायाव मानो बिथांमोना जेबो एक्सन लायाखै। दा दिनै बेखिनियाल' नङामोन, दिनैसिम 2020 सिम जोंनि सरकार फैजासिम गासै 2900 करोड़नि लायबिलिटिस दङमोन। दा बे खोथाखौ बिथांमोना बुङाखै, जे अडिटनि सायावसो बुंदों जे लायबिलिटिया मानो जाखो, फैसा दाहारा मानो जाखो, मानि थाखाय बे दाहारा जाखो। दा जोङो दिनै अडिट खालामनायखायसो मिथिदों 1500 कौटिनि एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होदों, जेरावनोखि खुनु फान्ड गैया, सर्स गैया, जेबो गैया। बे फैसाया मिसइउज जागौमोन। दिनै 2900 करोड़निफ्राय लाबोनानै जोङो 1000आव बेखौ अडिट खालामनानै लाबोनो हाबाय। आरो आं मिजिंथिदों जोङो फिजिकेल भेरिफिकेशन खालामनायनि उनाव आरोबाव जोङो खमसे खम 400-500 करोड़ थाखाया आरोबाव बेयाव क्लियार जाबावगोन, जिफोरनिखि नंखाय। अब्ला जोङो दिनै बेखौ जेनुइन जि बिल होनांगौ बेयो 500 कौटिसो हयथ' जानो हानाय। दा बेनिखायनो मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट बियो। आदारवाइज बेवहाय गोबां फल्स बिल दङ, बेवहाय गोबां सिडि फान्डनि नामाव जायखौ सिबा नायोमोन, बेवहाय गोबां फल्स बिलफोर दङ, खुन्दुं कम्बलनि बिलफोर दङ, जायफोरनिखि रायजो राजानि थाखाय दिनै खामानि मावनो गोनां फैसाफोरखौ बेवहाय मिसइउज खालामदों। दा बेफोरो जोबोद दुखुनांथाव। बिथांमोना दाबो रियेलिटिजों फेस खालामनो नागिराखै। दिनैबो जोंहा गोरिब गुन्द्रा दङ, माने लेखा फरायनो थाखाय दाबो गथ'फ्रा जथेस्थ' खस्थ' खालामनाङो, न' बां गारनानै हाजिरा मुजिरा मावनांदों। जोंनि आइजोफ्रा दाबो राजा लामायाव हाजिरा मावगासिनो दङ। बे 19 बोसोराव बिथांमोना बेफोरखौ जोबोद स्कप मोन्दोंमोन खामानि मावनो थाखाय, दा बेफोरखौ मावाखै। आरो फारसेथिं गभर्नमेन्टनि थाखाखौ मिसइउज खालामजोब्बाय। आरो दिनैनि समाव फैनानै बिथांमोना जेफोरखौ एलिगेसनफोरखौ होदों, बेयाव खुनु माने बास्तबता गैया। दा नंखायनि मदद लानानै मालाबाबो हारि दानो हाया, मालाबाबो जौगाहोनो हाया। नंखायनो जोंनि समाव जों बेफोर खामानिखौ मावाखै आरो इयुनावबो मावनाय नङा। हारि जौगानायनि थाखाय, ओनसोल जौगानायनि थाखाय जिखिनि बिबान दङ, बेखौ जों मावलांबाय थागोन।